Hello लोगोफोर, वेलकाम टू डियर फार्मिंग। आशा खालाम बयबो मोजाङैनो दङ। स' भिडिअ बानायनाया बहुत गोबावसैमोन आरो समनि आंखालाव भिडिअखौ बानायनाय जाया। मानो होनोबा मोननै मोनथाम खामानि मेनटेन खालामनांगौ जायो। स' दिनैनि मेन भिडिअ लाबोनायनि खारनानो जाहैबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों। नोंथांमोननो देखायनाय जायाखै आं बे बुस्थुखौ। स' नायबानो जाबाय मा बुस्थु बियो। बेनो जाहैबाय नै बैग्रि बिफां बेयार प्लान्ट। बे जाहैबाय मिस इन्डिया रेड एप्पल बेयार, मिस इन्डिया होननानै मिथियो। आरो माखासेया जाहैबाय बल सुन्दुरि। माने बेहाय मोननै भेराइटि दं। दा बेखौ जों लाबोनानै गायफैनाया मास मोननै जाबाय गायनाया। दा मास मोननैनियाव माबायदि इमप्रुभ जादों मास मोननैयाव, स' नै नायनो हागोन। आंनि आसिजों समान जाबाय बिनि मोदोमा। स' हाइटआबो मथा मथि 4 फुटसो जाबाय बियो। स' गासिबो नै मोजां जाबाय बेबो। दा जाय बिथांमोनहा आंनिफ्राय लांदोंमोन, आंनि कन्टेक्ट नाम्बार दं हिसाबै आंनो एसे आपडेट हरदो नोंथांमोना माबायदि जादों ग्रथआ। माखासे खारननि थाखाय भिडिअखौ लाबोजोबनो हाया आरो मोननै मोनथाम जायगायावबो दङ जाहैबाय, बेनि थाखाय मेनटेन खालामनायाव बुहुद प्रब्लेम। दा बेहाय मथा मथि टटेल 5 बिगा दङ। 5 बिगायाव जोङो बेखौ गायनाय जादों। दा हाइटआबो बुहुद मोजां जाबाय। हाग्राया खिन्थु कन्ट्रलखौनो खालामनो हानो नागिरा। दाख्लैबो मुलि सारदोंमोन। दानि मुलियानो मारै जाखोथाय, दसेनो माबाफिनो, खिलिफिनो हाग्राया। स' बेहाय मोननै भेराइटि दं नालाय मेनलि, मोनसे जाहैबाय बल सुन्दुरि, मोनसेया जाहैबाय मिस इन्डिया रेड एप्पल बेयार। स' नै मोनसे बुस्थुआ, मोनसे प्रब्लेमा नै हासारफोरखौ जुदि गभर्नमेन्ट हासारफोरखौ जुदि होयोबा, बेनि माखासे टेकनिकै नैबेहाय होनाया जायाखै। माने होदोंसोमोन नालाय बारा खेल लाजोबनाय जाया। बेहाय माने नैबे खाथिद्रायाव गुदिद्रायाव जावनानै होनाय जादों। माने बांद्राय रोदा खाथियाव होना मथा मथि 6 इंचि बा 8 इंचि डिसटेन्सआव हासारखौ होनांगौ आरो। मानो होनबा बे खाथियाव होयोबा बे रोदाया गोरलै समावहाय बे हासारखौ माने कनजिउम खालामजोबनो हाया। बेनि थाखाय प्रब्लेम जायो। स' बिलाइआ नै एसे बियो माबा जादों। मथा मथि गासिबो दस्रायाथ' मोजांजोब। दा बेबो मोजाङैनो जाफिनगोन, जेबो नङा। स' नै बेफोरखौबो, हाग्राफोरखौबो मेनटेन खालामनांगौ। बांद्राय हाग्रा दोननाङा। आबाद खालामोबा गासिखौबो मेनटेन खालामनांगौ जायो। दा बेफोरखौ हाग्राखौ फुनानै हो। गुदियाव बारा हाग्रा दोननो नाङा। आरो सम सम जोंथ' कन्टिनिउ नायफैनाय जायो। कन्टिनिउ माने सप्तायाव खनथामसोआथ' हाबनाय जाखायो बागानाव। बेयाव नङाबाबो दस्रायाव, बेयाव खनथाम बिदि हाबफैनाय जायो। ओमफ्राय बिदिनो दाख्लैहाय बिलाइ अफ्लंजोबलायबायमोन, गब्लं खालामजोबलायबायमोन। बेनि थाखाय मेडिसिन सारनांगौ जायो। मेडिसिन सारनानै दा कन्ट्रलाव थाजोबलायबाय। आरो साननै सानथाम थाखांनायनि उनावहाय नैबिदि बिजौखौ अरस'नाय एम्फौ फैलायबाय। नै बिदिखौनो अरस'यो माने थुफ्लङो बिदियाव। दा बे नोंथांमोननाव दंना गैया आं मिथिया। आंनियाव फैदोंमोन आरो बे एम्फौआ। ओमफ्राय मथा मथि 10थासो बिफांखौ बिजौखौ नस्थ' खालामदों। दा र' देखायनि आं। नैबेबो हास'नानै गारबाय आं। नैबेसिम जाबायमोन बे हाइटआ। ओमफ्राय बेहायनो थुफ्लंनानै बेखौ रानहोबाय आरो बिजौखौ। बेखौबो जों दाख्लैहाय सारनाय जाबाय मुलि। दा मुलि सारखांनायनि उनावहाय एसे कन्ट्रल थादों बर्थमान। आरो जाय बिथांमोनहा लांदों, अननानै खोन्थाहरदो आपडेटखौ, मारै जाखो, मारै मेनटेन खालामगासिनो। आरो सोरबाफोर माबा सोंहरनो गोसोबा आं डिसक्रिपसन आरो नैबे डिसप्लेयाव होना होगोन कन्टेक्ट नाम्बारखौ। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बेखौ नोंथांमोननो देखायनो नाजादोंमोन। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै। आरो आबादनि सोमोन्दै बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।
माखासे समनि आंखालाव बा आरो माखासे खारननि थाखाय भिडिअखौ लाबोबाय थानो हाया। स' नै नायनानै ला नैबे साइडनिखौ हाग्रा थैनायनि मुलि सारना होनाय जाबाय। बहुद मोजां जाबाय आरो बेबो बिफाङा नै बेसे गोजौ जाखो। मथा मथि बिखासिमानो फैबाय। साराय सारिफोर थांसिगोन आरो बियो हाइटआ। आं जिरायबाथ' बारखासै नै। स' भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।